बर'फोरनि मोनसे सोमोनांथाव फोरबो नंगौ बर' हारिनि गेजेरावबो दं मिथिस'यै आरो सानथ्र'हायै फुजा फोरबो। नैबे फुजाया जादों 80 बोसोरनि सिगां सोलिबोनाय बर'नि बे गोजाम आसार खान्थिनि फुजायानो जादों लांगामारा फुजा। थारैनो लांगामारा फुजाया जोबोरैनो आलादा। आसार खान्थि बायदियै बर' हारिनि गामियारिफोराव हामबाय लामा गास'नाय बायदि फुजाफोरखौ फालिबोयो। नाथाय बे लांगामारा फुजाया गुबुन फुजानिख्रुइबो जोबोरैनो आलादा। नैबे भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोन्दों फुजानि समाव आखायाव तरवाल, खर'आव टफि, मोदोम गंसे थालिर बिलाइ गाननानै मोसानाय आरो फुजाथिलिखौ गिदिं खननाय। नोंथांमोना साननो हागौ मा रोखोमनि फुजा आरो मानि थाखाय फालिनाय जायो। बेफोर गासै नुथायनि फुजाखौ फालिदों कार्बि आंलं जिल्लानि बखलिया घाट पुलिस चौकीनि सिङाव थानाय गरजगा गामियाव। बे गामिया गोबां बोसोरनिफ्रायनो फालिबोनाय लांगामारा फुजायाव 60 हौवाफोरल' बाहागो लायो। गरजगा गामिनि सुबुंफ्रा फोरमायदों गामिनि गोजोन खौसेथिनि थाखाय लांगामारा फुजाखौ फालिनाया जोबोरैनो गोनांथार। सिगाङाव गरजगा गामिनि सुबुंफ्रा नगावनि कलियाबराव थायोमोन। नाथाय 80 बोसोरनि सिगां कलियाबरनिफ्राय फैनानै कार्बि आंलं जिल्लानि गरजगा ओनसोलाव थाफैदों। बबेखानि बे गामिनि सुबुंफ्रा लांगामारा फुजाखौ फालिनानै गोसोआव ओरैबायदि फोथायनाय लादोंदि महामारी कर'ना भाइरासनि समाव 33 कौटि देबथाखौ फुजिनानै रायजो राजाफ्रा जिउ रैखाथि मोन्दों। बे समाव लांगामारा फुजा फालिनायनि सायाव गामिनि सुबुङा मा बुंदों खोनासंदो। পূজা বুলি কয় আমাৰ ট্ৰাইবেল মানুহৰ। সেইকাৰণে আমি সেই জেঠ মাহতে এই পূজাটো দি থাকোঁ আৰু আমি ভাবি পেলাই পাইছোঁ যে এইখিনি পূজাটো দিয়াৰ কাৰণে আমাৰ গাঁওখনৰ ল'ৰা ছোৱালী সম্পূৰ্ণ মানে ভাল কিবালৈ আহি আছে থাকি আছে আৰু এইটো পূজাটো আগৰ দিনত আমাৰ মা দেউতাবিলাকে আমাক দেখুৱাই যোৱা। সেইকাৰণে আমাৰ মা দেউতাৰ পূজাটো এৰিব পৰা নাই। এই মা দেউতাৰ পূজাটো আমি এতিয়ালৈকে আমাৰ সমাজে চলাই আছে আৰু বিধান চলিব। এটা পাঠা ছাগলী বলি বিধান দিয়ে। তাৰপৰা 33 কোটি দেৱতা নাম লৈ পেলাই 33 কোটি দেৱতাক ভোগ দিব নোৱাৰিলেও আমাৰ যিমানখিনি ভূত প্ৰেতৰ বা ভাল ঈশ্বৰৰ নামত এইবিলাক ভাল ভোগটো দিয়ে। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इक'नमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससिय'ल'जी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिज, केरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल ID govindcollege@gmail.com